जों थांनोसै लोगोफोर सुकि 이 जाथ'बाय र' सुकियाव थांसै सुकियाव अखा बोथोर नजारा है बेजारा हो शशि शंकर What is this? बे सुकी तो सीधा नजारा मैन जों मोनाखै सुकिखौ दानो नै मोनसिगोन मोनां जाबाय अखा बोथोर बेरायनोबो फैनो मोनाखै माबो मोनाखै ओरैबायदि अखा हाबाय थादोंमोन माने अखा जोबगोन हास'जोबगोन होननायनि खोथा दंखायो बै अखाया जोंबायदि मानसिखौ भिखारि बानायगोन सानसे समाव दानो भिखारि बानायबाय अखा नोंखौ लान्थं जानानैबाबो सेथ्लायाव आङो खोथिथारगोन Helan nunga Joki man, Joki. This is where only the Joki lole baba. Yeah. Yo. Angni mua dulur. Angni ko sabat goso to you. Gari haula lana babu naku beren langgan. Finally जों सुकि मोनफैबाय ओरैबायदि समायना जादों माने सुकिया अखा बोथोरजोंनो जोंहा सोमखोर दा दोङो सोमखोरा दा दोङो सुकियाव बेरायनो माबायदि मोनदों दिनैहाय फैनानै सोमखोरा बोरै मोनदों सुकिनिनोखा जोङो मानोना जागानिनो डिस्ट्रिक्टनिखा मानसि जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो ओरैबायदि मोजां मोनदों आरोना गोसोआ खुस माने दिल खुस ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरोना ओरैबायदि गोजोननाय मोनदों नै सुकियाव फैनानै जोङो नै लकेसनफोरा एसे बोरैबा जानानै दङ आरोना अखा बोथोर नालाय एसे बोरैबा नुदों आरो लकेसनफोरखौ नै जोंहा मिजिं बरडेगाबो दोङो मिजिं बरडेगा बेखिहाय आरो बेखिहाय दोङो जोंहा रिकास्टा ब्र' माय ब्रादार हिन्जावा फन हरबाय दं उपाय गैया मा खालामनो उपाय गैया बाजैया फन खालामबाय हादो जेबो नङा okay जेबो नङा बाजैयासो फन खालामदो लोगोफोर ओरैबायदि बुंसै फंबायनि चेनेलखौ इउटुबखौ नोंसोरथ' नायखायो थ' आंनिबो मोनसे चेनेल दं फंबाय बुंना होलाय एसे रिकास बर' बे चेनेलाव नोंथांमोना सार्च खालामनानै नायदो चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो रिकास बर' खेबसे नायबा मिथिगोन रिकास बर' सार्च खालामनानै रिकास बर' सार्च खालामनानै नायदो ओमफ्राय मा थांदो अलाव बेल आइकनाव थांदो साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम हायाबाबो वान पिसखौ शेयार खालामनाबानो जाबाय लाभ इउ गाइस नोंसोरनि अननायावनो जों दं अल माय नोंसोर गैयाबा जों जेबो गैया नोंसोर गैयाबा जों जेबो गैयालै
Bye. Love you all. नै Guys. अखा बोथोर नालाय जोङो नै फैदो ओरैबादि अखा हाबाय थाखादो My love for you all, guys. My love for you चिकि all. चिकि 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 Phew. अखा बोथोर ओरैबादि गोजोननाय मोनदों जोङो फैनानै सुकियाव ओरैबादि गोजोननाय मोनदों जोङो सुकियाव वाव So guys, लोगोफोर आंनि चेनेलखौ थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय दाइमालु लाइफ टाइम नोंथांमोना थांनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलखौ नोंथांमोना आं बिदिनो फानि भिडिअ लाबोबाय थागोन ओरैबायदि इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन आं जिखिनि जायगा खोन्थिनो हायो ओरैबायदि अखा हादो आयौ मार अखा फैबाय नै अखायानो ओरैबायदि अखा हाबाय नै लोगोफोर ओरैबायदि अखा हाबाय Cagi amla mal. Realis itu. मा ओरैबायदि अखा हाना होबाय बिदिनो खामबाय थानायावनो सोरबा जोङो अखा हानायनि थाखाय नै बे बथला नै दै बथलखौ जों लायनो हायाखै बेखौ जोङो लायनांगासिनो खुल्ला र' खाथि लांनि जाबाय हरनांला हानहर खानो हायो औ माइला ओरैबायदि थांसै न'आव दै हाबजोबदोलै दे चलो हम जाएगा ना अभी घर में Rotoro, ang panas sayang rotoro rotoro.